Everyone, खुलुमबाय जों लास्ट भिडियोआव जोबोर इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव जों डिसकास खालामदोंमोन जे टाइप्स अफ ट्रेडिं मा टाइप्सनि ट्रेडिं थायो आरो बेफोर ट्रेडिंफोरा माबायदि जायो माबायदि बेफोर ट्रेडिंफोर खालामो स' बिनि सायाव जों डिसकास खालामदोंमोन आरो बे जोबोर इम्पर्टेन्ट भिडियोमोन आरो जानांगौ नोंथांमोना गोबाङानो बे भिडियोखौ नायाखै मानो होनबा जोबोर कनफिउस दङ स' गोबाङानो नायाखै स' माने मा जायो जों जि सिरिज सालायदों जुदि नोंथांमोना जुदि भिडियोफोरखौ स्किप खालामोबा गेजेराव स' माने थालांनाय बायदि जाना बुजिनाय नङा दा दिनै आं जि टपिकखौ कभार खालामगोन जुदि लास्ट भिडियोखौ नोंसोर जुदि मोजाङै नायाखैबोला स' दिनैनि टपिकखौ बुजिनो थाखाय एसे गोब्राब जानो हागौ बिनि थाखायनो जायफोरा लास्ट भिडियोखौ नायाखै टाइप्स अफ ट्रेडिंखौ स' बेखौ नायग्रोबानो जाबाय बे भिडियो फैनायनि सिगां स' दिनैबो जों जोबोर इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव जों डिसकास खालामगोन आरो दिनै जों डिसकास खालामगोन हाउ टु सेलेक्ट स्टक फर सुइं ट्रेडिं दा जों लास्ट भिडियोआव जेरै डिसकास खालामनायमोन टाइप्स अफ ट्रेडिंआव जे सुइं ट्रेडिं बा पजिशनेल ट्रेडिं बेबायदि टाइप्सनि ट्रेडिं दङ स' मा बेखौ जों स्टकआव खालामो होननानै जों डिसकास खालामदोंमोन आरो बेनि सोमोन्दै डिटेल्सआव नायनोबा नोंथांमोना लास्ट भिडियोखौ नायबानो जाबाय जे सुइं ट्रेडिंआ माबायदि खालामो बेखौ जुदि नायनोबा लास्ट भिडियोखौ नायबानो जाबाय स' दिनै जों बोरै स्टक सेलेक्सन खालामो जों बेखौ नायगोन दिनैनि भिडियोआव जों बेखौ डिसकास खालामगोन जे सुइं ट्रेडिं खालामनो थाखाय जों स्टकखौ बोरै सेलेक्सन खालामो स' जों बेखौ दिनै डिसकास खालामगोन आरो सुइं ट्रेडिंआ जोबोर माने खम रिस्क गोनां ना खम रिस्क गोनां मोनसे ट्रेडिंनि टाइप्स बियो माने गुबुन जा ट्रेडिंफोर दङ इन्ट्राडे जानो हागौ अपसन सेलिं अपसन बाइं फिउचार ट्रेडिं बेफोरनिख्रुइ माने मा बेफोर बहुत हाई रिस्कि ट्रेडिं जायो खिन्थु सुइं ट्रेडिंआव माने जोबोर खम रिस्क थायो बेनि थाखाय स्टार्टिं लेभेलाव सुइं ट्रेडिं खालामनाया जोबोर मोजां मानो होनबा सुइं ट्रेडिंआव एसेबां गिदिर लस जानायनि चान्सेस थाया बेनि थाखाय स्टार्टिंआव सुइं ट्रेडिं खालामनाया जोबोर मोजां आरो स्टार्टिंआव आंबो सुइं ट्रेडिंखौनो खालामदोंमोन आरो दाबो आं प्राय सुइं ट्रेडिंखौ आं प्रेफार खालामो माने बबेबा समाव जुदि आं बारा सम होनो हायाबा अफिसाव खामानिफोर बिजि थायोबा स' आंनियाव जिखिनि ट्रेडिंनि फान्ड दङ बेफोर फान्डखौ आं स्टकआव लागायना दोनो माने जि स्टकआ सुइं ट्रेडिंनि थाखाय मोजां स्टक स' बेयाव आं लागायना दोनो बेफोर फैसाखौ सुइं ट्रेडिंनि थाखाय आं स्टक लाना दोनो स' जों बेखौनो डिसकास खालामगोन दिनै जे आं माबायदि सुइं ट्रेडिंनि थाखाय माबायदि आं स्टक सेलेक्सन खालामो बा सुइं ट्रेडिंनि थाखाय स्टक सेलेक्सननि प्रसेसा मा जों बेखौ डिसकास खालामगोन स' मेनलि जोङो जेब्ला सुइं ट्रेडिं खालामो जों स्मल केप आरो मिड केप बे मोननै टाइपनि केटेगरियावल' जों ट्रेड लायो बिनि मेन कारना मा मिड केप बा स्मल केपआ माने मा जोबोर मोजां मुभ होयो माने सानसेयावनो गिदिर मुभ होयो दा जेरै लार्ज केप स्टकफोर जानो हागौ बा ब्लु चिप कम्पानिफोर जेरै इनफ'सिस रिलायन्स टिसिएस टाटा मटर्स बेफोर मा सानसेयावनो माने जोबोर गिदिर मुभ होआ मानो होनबा माने बेफोर कम्पानिफोरा जोबोर गिदिर मार्केट केप गोनां कम्पानि आरो जोबोर माने ब्लु चिप कम्पानि जोबोर गिदिर कम्पानि स' बेफोर कम्पानिनि स्टकफोरा माने मा सानसेयाव 0.2% 0.35 0.5% बेफोरबायदिल' मुभ होयो दा जोंनो मा सुइं ट्रेडिंआव जोंनो माने जोबोर खम टाइमावनो 10 दिन 7 दिन 10 दिन 12 दिनावनो माने जोंनो जोबोर गिदिर मुभ नांगौ जायो स' स्मल केप आरो मिड केप कम्पानिफ्राव माने जोबोर गिदिर मुभ होयो जेरै सानसेयावनो 3% 4% 5% हालागै मुभ होयो स' जोंनो बिनि थाखाय माने मा गिदिर मुभ स्मल केप आरो मिड केपाव मोनो बिनि थाखाय जों सुइं ट्रेडिंनि थाखाय बांसिन प्रेफार खालामो स्मल केप आरो मिड केपखौ दा स्मल केप आरो मिड केपावबो जोबोर स्टक दङ जोबोर बुरजा स्टक दङ प्राय माने 3000नि बारा स्मल केप आरो मिड केप कम्पानिसफोर दङ दा जों गासै कम्पानिफोरखौबो जों दैलि माने 3000 2000 3000 कम्पानिफोरखौ जों ट्रेक खालामबाय थानो हाया जे माबे कम्पानिया दा मोजां बाइं रेन्जआव दङ बेखौ जों ट्रेक खालामबाय थानो हाया बेनि थाखाय जों माखासे इन्डिकेटरफोर इउज खालामगोन आरो जों अनलि जों मा निफ्टि मिड केप आरो निफ्टि 100नि स्टकफोरावल' जों ट्रेड खालामगोन जेरै नोंसोरो गुगोलाव थांनानै जों सार्च खालामनो हागोन जे निफ्टि 100 ना निफ्टि स्मल केप बियो मा निफ्टिनि 100टा स्मल केप कम्पानिफोरनि लिस्टखौ मोनगोन नोंसोरो होमबा बेनिफ्राय मा नोंसोर डायरियाव नट खालामनानै लायो जेरै आङो सुइं ट्रेडिंनि थाखाय आङो निफ्टि 100नि स्टकफोरखौ आङो सार्च खालामनानै नट खालामनानै दं बेबायदि बेफोर स्टकफोरा मा निफ्टि 100नि स्टक बेफोर निफ्टि 100नि कम्पानि स' निफ्टि 100 आरो निफ्टि मिड केपनि स्टकफोरखौ नोंसोरो मोनसे लिस्ट बानायना दोननो हायो स' बेयाव नोंस्रा मा जा 2-3 कम्पानि ट्रेक खालामनो गोनां बेनिफ्राय जोबोर खम जानानै मा 100टाल' कम्पानि जागोन स' बे 100टा कम्पानिखौ जों ट्रेक खालामनो हायो सानसेयाव 10-20टा कम्पानि ट्रेक खालामबाय थाबानो स' जों इजिलि ट्रेक खालामनो हायो स' मेनलि जोङो सुइं ट्रेडिंनि थाखाय स्मल केप आरो मिड केपाव जों ट्रेड खालामगोन आरो बेबो स्मल केप आरो मिड केपावबो अनलि निफ्टि 100 बा निफ्टि मिड केप जों बेयावल' ट्रेड खालामगोन आरो बेनि थाखाय जों मोननै जों इन्डिकेटर इउज खालामगोन मोनसेया जाबाय जोंहा मुभिं एभारेज 20 EMA ना होनो नम्बर 1आ जाबाय जोंहा मा 20 EMA एक्सपोनेन्शियेल मुभिं एभारेज 20 EMA खौ जों इउज खालामगोन आरो मोनसेया RSI 14 स' जों बे मोननै इन्डिकेटरखौ जों इउज खालामगोन दा जेरै आंहा बेयाव निफ्टिनि चार्ट नांना दङ दा जेरै नोंसोर आंनि बे चार्टआव नायनो हागोन बे निफ्टि 50नि चार्ट 1 डेनि टाइम फ्रेमाव दङ बियो आरो आं गासै आंनि ट्रेडफोराव आं बे मोननै इन्डिकेटरखौनो इउज खालामो बे गोजा जा रेड लाइन नुदों बे रेड लाइना जाबाय 20 EMA
20 एक्सपोनेन्शियेल मुभिं एभारेज ना होनो आरो बे गाहायनि जा लाइन नैबे जाबाय RSI बेयाव नोंसोर नायनो हागोन RSI 14 ना लिरनाय दोङो बेयाव स' आं बे मोननैल' इन्डिकेटरखौ इउज खालामो मोनसे मुभिं एभारेज जेब्ला बे मुभिं एभारेजनि सायाव जेब्ला जोंनि केन्डेला क्लजिं होयो होमबा आं बेयाव बाइं खालामो स' बेयाव नायनो हागोन बेयाव जा 20 EMA बेनि सायाव क्लजिं होबाय आरो बिनि उनाव बेसेबां मोजां मोनसे ट्रेन्ड मोनबाय जों बेयाव निफ्टियाव स' बेबायदियै आं बाइं खालामो मुभिं एभारेजनि सायाव जेब्ला दैलि टाइम फ्रेमनि जा केन्डेल बे क्लजिं होयो प्लास RSI खौ जों बोरै सेलेक्ट खालामो RSI आव जोङो 40-60 RSI खौ जों इउज खालामो हमना ला RSI आ जोंहा मोनब्रै लाइन थागोन मोनसे 80 60 40 एन्ड 20 स' बेबायदि लाइन थायो RSI आव स' जोंहा गोजौनिया जाबाय 80 60 40 आरो 20 दा जों बेयाव स्टकखौ बोरै सेलेक्ट खालामो जोंनि जा स्टक सेलेक्ट खालामनायनि प्रसेस बे दैलि जा टाइम फ्रेम दैलिनि जा केन्डेल दैलिनि केन्डेलाव जोंहा स्टकआ थानांगोन प्राय RSI आ 40 नि खाथियाव आरो उइकलि आरो मान्थलियाव 60 नियार एबाउट 60 स' जा जों स्टक सेलेक्ट खालामगोन निफ्टि 100निफ्राय बा निफ्टि मिड केपनिफ्राय बिनि जा टाइम फ्रेम केन्डेल जा पेटार्न थायो टेकनिकेल स' बेयाव मा दैलि केन्डेला जोंहा RSI आ बेयाव 40 नि खाथियाव थानांगोन आरो मान्थलि RSI आरो उइकलि RSI आ जोंहा 60 नि खाथियाव थानांगोन दा बेयो माबायदि जों RSI खौ रिड खालामो जेब्ला स्टकआ गोजौआव थायो 60 आरो 80 नि सायाव रेन्जआव थायो होमब्ला जों बेखौ बुलिश मार्केट होननानै बुङो आरो जेब्ला 60 आरो 40 नि रेन्जआव जुदि मार्केटआ थायोबा जों बेखौ साइडवेज मार्केट होननानै बुङो आरो 40 आरो 20 नि गाहायाव जुदि स्टकआ फैयोबा जों बेखौ बियारिश मार्केट होननानै बुङो दा हमना ला जों 40 आव थानायखौ जों मानो बायो जोंहा दा बेयाव मा दैलिया जोंहा 40 आव थानांगौ आरो उइकलि आरो मान्थलिया 60 to 80 60 नि खाथियाव माने 60-80 नि गेजेराव थानाय बेबायदि स्टक जानांगौ दा हमना ला जुदि 20 आरो 40 नियाव थानाय जुदि स्टकखौ नोंसोर बायोबा स' बियो मा बे माने बियारिश मार्केट होननानै बुङो 20 आरो 40 खौ बियारिश मार्केट स' बेयाव गाहायाव जेसेबां गोलैलांगोन जों बेयाव जेबो सिमा गैया माने स्टकआ जेब्ला गोलैयो बहुद गोलैलाङो स' मालाबाबो माने जों बुंनो हाया जे बेसेबां मबेखिनियाव बे सापर्ट लाहैगोन मबेसिम गोलैगोन बेखौ रावबो बुंनो हाया रावबो माने बेखौ जाज खालामनो हाया जे बेसेबां गाहायाव थांगोन स्टकआ स' बेनि थाखाय जों मा फलिं नाइफखौ जों मालाबाबो केट्च खालामा जि कम्पानिया गाहायाव गोलैबाय थादों बे कम्पानियाव जों ट्रेड लाया जि कम्पानिया गोजौनिफ्राय गोलैनानै 60-80 निफ्राय गोलैनानै 40 आरो 60 आव जा साइडवेज जाना दोङो बा 40 निफ्राय आप ट्रेनाव दोङो स' जों बेबायदि स्टकफोराव जों सुइं ट्रेडिं खालामो दा दैलि टाइम फ्रेमाव RSI आ 14 आरो मान्थलि आरो उइकलि टाइम फ्रेमाव RSI आ 60 नि सायाव थानाय जुदि बेबायदि स्टक बा बेनि टेकनिकेला चार्ट पेटार्ना माबायदि जागोन गोजौनिफ्राय लासै बेबायदि गाहायाव गोलैबोनाय जायो स' जोंनि ट्रेडआ बेयाव माबायदि जागोन जेब्ला मार्केटआ गोजौनिफ्राय गोलैबोनानै गाहायाव सापर्ट लागोन डाबल बटम बानायगोन बेयाव मोननै सापर्ट लानानै जेब्ला फार्स्ट बेयाव ग्रीन केन्डेल बानायगोन बेयाव जेब्ला ग्रीन केन्डेल बानायगोन होमब्ला जों बे केन्डेलाव जों एन्ट्रि लागोन दा बे केन्डेलाव जों एन्ट्रि लाबाय बेयो जोंनि एन्ट्रि जागोन आरो नैबे जोंनि स्टप लस SL स' बेबायदि जुदि जों एकदम सिस्टेमेटिकआव जुदि ट्रेड खालामोबा जोंनि जा ट्रेडिंआव जों विन जानायनि ट्रेडिंआव टारगेट मोननायनि जा चान्स बे बांसिन थागोन आरो जुदि टारगेट मोनाबाबो जोंनि जा एनालाइसिस बे रं जाबाबो जों एसेबां गिदिर फैसा जों लस जाया मानो होनबा जोंहा जा स्टप लस बे जोबोर फिसा स्टप लस थागोन माने जोंनि एन्ट्रिया बे जागोन आरो बे स्टप लस माने प्राय हमना ला 2-3% नि स्टप लस आरो जोंनि जा टारगेट बे थागोन 10 to 15% 10-15 दिन 20 दिनहालागै सोलिगोन जोंनि बे ट्रेडआ स' 20 दिनाव 10% 15%हालागै जोंनि टारगेट थागोन आरो जुदि मार्केटआ जोंनि एगेन्स्टआव थाङोबा जोंनि एनालाइसिसा जुदि रं जायोबा होमब्लाबो एसेबां गिदिर एमाउन्ट लस जाया जेरै जास्ट हमना ला 2% 3%ल' स' जों लाइभ एग्जाम्पल जों नायगोन बबेबा मोनसे स्टकखौ जों सेलेक्ट खालामगोन जेरै आंनि विश लिस्टआव वाच लिस्टआव जुदि थाङोबा माइक्र' केप सुइं ट्रेडिं स्मल केप अके स्मल केप स्टकआव फैबाय जों दायो बे आंनि स्मल केप स्टकफोरनि लिस्ट स' बेयाव जों बाजाजखौ जों नायग्रोगोन बाजाज कन्जुमार प्रडाक्ट बियो स' बाजाज कन्जुमार प्रडाक्टआ स्मल केप कम्पानि स' जों बेनि टेकनिकेलखौ नायगोन स' बेयाव नायनो हागोन नोंसोरो बे दैलि टाइम फ्रेमाव दङ आरो जा दैलि टाइम फ्रेमाव बिनि RSI आ 43 आव दङ बे 43 बे दैलि RSI स' दैलि RSI आ 43 आव दङ आरो जुदि जों बेखौ चेन्ज खालामोबा जों जुदि मान्थलियाव नायोबा
स' मान्थलि टाइम RSIआ स' मान्थलि RSIआ जोंहा प्राय 55 नि प्लासाव दङ 55.72 थ' अलमस्ट 60 नि खाथियाव दा बे स्टकआ सुइं ट्रेडिंनि थाखाय सेलेक्ट खालामजानाय स्टक जाना दङ मानो होनबा बिनि जा दैलि RSI जुदि जों RSIखौ नायोबा दैलि RSIआ जा 40 नि सायाव दङ आरो उइकलि आरो मान्थलि RSIआ जा 60 नि खाथियाव दङ स' बेबायदि स्टकआव जोङो सुइं ट्रेडिंखौ लानो हायो दा जों बेयाव सुइं ट्रेडिंआ बोरै जागोन जुदि जों दैलि टाइम फ्रेमाव नायोबा जों दैलि टाइम फ्रेमाव नायगोन अके दा जों दैलि टाइम फ्रेमाव हायबाय स' बेयाव नोंसोर नायनो हागोन अल टाइम हाइनिफ्राय दायो सापर्टआव दङ स' बेनि RSIआ जा दैलि RSI बेयो दायो सोलिगासिनो 43आव दा बेयाव जोंनि एन्ट्रिया बोरै जागोन दा बेयाव अल टाइम हाइआ बिमोन अल टाइम हाइनिफ्राय बे गोलैबाय हमना ला बे 60 RSI बे 60 मोन आरो नैबे 40 दा 43आव दङ स' बे 40 स' 60निफ्राय गाहायाव फैनानै बे 60 40नि गेजेराव दा बियो साइडवेज जागासिनो बेयाव साइडवेज जागासिनो आरो बेयाव जेब्ला जों मोनसे मोजां ग्रीन केन्डेल मोनगोन होमब्ला जों जास्ट नैबेयाव स्टप लस लाखिनानै बेखौ एसएल लाखिनानै नैबेनि गाहायाव नैबेयाव जों एसएल लाखिनानै जों नैबेयाव एन्ट्रि खालामनो हायो माने स' जोंनि टारगेटआ बेनिफ्राय हमना ला बे 60 RSI लागै बिनि जा अल टाइम हाइ नैबेहालागै जों टारगेट लाखिनो हायो दा जुदि जों अल टाइम हाइसिम जुदि जों टारगेट लाखियोबा जों बेयाव बेसेबां पार्सेन्ट रिटार्न मोनगोन जुदि जों अल टाइम हाइसिमबो जुदि जों लाखियोबा दा सोलिबाय थादों 222 टाकायाव जुदि जों अल टाइम हाइसिम बेखौ लाखियोबा प्राय माने जों मोनगोन 18% रिटार्न मोनगोन माने बे स्टकआव बाजाज कन्जुमार प्रडाक्टआव दा जुदि जों ट्रेड लायोबा 18%हालागै रिटार्न मोननायनि चान्सेस दङ आरो बेनि स्टप लसआ बहुत फिसा जागोन माने जा लास्ट केन्डेलनि बे ल'आव जों बेनि स्टप लसखौ लाखिगोन स' अनलि 2%ल' जों स्टप लस जागोन स्टप लसआ 2% आरो जा रिटार्न 18% बिदिबा साननानै माने जा रेशिय' स्टप लस आरो टारगेटनि जा रेशिय' माने टारगेटआ जोबोर गिदिर आरो स्टप लसआ जोबोर खम स' बेबायदि रेशिय'आव जों ट्रेड खालामो दा बेयो आंनि रेकमेन्डेसन नङा स' नोंसोर जुदि ट्रेड खालामोबा बाजाज कन्जुमार प्रडाक्टखौ डाइरेक्टलि आंनि बे भिडिअखौ नायनानै ट्रेड खालामनाङा बे आंनि रेकमेन्डेसन नङा स' नोंसोर ट्रेड लानायनि सिगां गावबो एसे एनालाइज खालामबानो जाबाय फान्डामेन्टेल एनालाइज जानो हागौ टेकनिकेल एनालाइज जानो हागौ आरो सुइं ट्रेडिंआव फान्डामेन्टेल एनालाइज खालामनो गोनां जालायलाया जों लास्ट भिडिअआव डिसकास खालामदोंमोन सुइं ट्रेडिंनि थाखाय जों मा टेकनिकेल एनालाइज खालामनो गोनां जायो RSI इन्डिकेटरफोरखौ जों रिड खालामनो गोनां जायो आरो दैलि टाइम फ्रेमखौ माने जोबोर मोजाङै रिड खालामनो गोनां जायो आरो जोंनि जाय स्टप लस जोबोर स्ट्रिक्ट स्टप लस जों फल' खालामनो गोनां जायो स' बेखिनियामोन आइ होप नोंथांमोना बुजि मोनदों स' जों जुदि फार्स्टनिफ्राय जुदि जों रिपिट खालामोबा जों जा सुइं ट्रेडिंनि जा स्टक जों बेखौ अनलि स्मल केप आरो मिड केपआवल' जों खालामगोन आरो बेबो स्मल केप आरो मिड केपआबो निफ्टि स्मल केप आरो निफ्टि मिड केपआवल' जों ट्रेडखौ लागोन आरो जों बेयाव मोननै इन्डिकेटर इउज खालामगोन मोनसे 20 EMA आरो मोनसे RSI 14आव जेब्ला दैलि टाइम फ्रेमा दैलि केन्डेला जेब्ला 40नि खाथियाव थागोन बा 40नि सायाव थागोन आरो जेब्ला मान्थलि आरो उइकलिया 60नि खाथियाव थागोन बा बेबायदि स्टकआवल' जोङो जोबोर स्ट्रिक्ट स्टप लस लागायनानै जों ट्रेडखौ लागोन स' आइ होप बेखिनियानोमोन आरो जानांगौ नोंथांमोना बुजि मोनदों आरो लास्ट भिडिअखौ नायाखैबा लास्ट भिडिअखौ नाय जोबोर इम्परटेन्ट भिडिअ एन्ड थेंक इउ फर वाचिं एन्ड सि इउ इन नेक्स्ट भिडिअ टिल देन बाय बाय